नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय दिनै आरोबाव मोनसे गोदान भिडिअ लाना फैबावबाय नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांदो होनबानो गासैबो भिडिअनि घटनाखौ खोन्थानाय जागोन फैदो लोगोफोर भिडिअखौ जों जागायदिनोसै दिनैनि भिडिअआ जाहैबाय मोनसे इन्टारटेनमेन्ट भाइरेल भिडिअ दिवालीनि बे भिडिअआव नोंथांमोना नुनो मोनदों बे भिडिअआ जाहैबाय जोंहानि न'नि मोनसे भाइरेल भिडिअ इन्टारटेनमेन्ट बायदि भिडिअखौ जोबजासिम नोंथांमोना नायलांबानो जाबाय माबोरै जानो मोनखो बेफोरखौ माबोरै जानो मोनखो बेखौ नोंथांमोना मिथिनो मोननाय जागोन बे भिडिअनि जाहोना जाहैबाय हलियाव दिवालीमोन बे दिवालीयाव बे जोंहा न'आव फैदोंमोन फाखु फोनग्राफोर सिख्लाफोर सेंग्राफोर फैदोंमोन बेनिफ्राय आंनि बिसिया फाखु फोनजानो मार गियो जोबोद गियो फाखु फोनजानो गिनानै न' सिङाव हाबना थाबाय दरजायाबो औवानिसो दरजा नोंथांमोना नुनो मोनदों नैबे दरजाया औवानिसोमोन बेयाव खानाय जायाखैमोन बाराद्राय बेनिफ्राय जोंहा नायखौबो फोनदो लुदुर फुदुर खालामदो मा खालामबाय जबरदस्ति खालामबाय सेंग्राफोरा सिख्लाफोरा न'आव हाबनो आंनि हिन्जावखौ फाखु फोननो थाखाय जबरदस्ति खालामनानै मा जाखो बिसोर सेंग्रा सिख्लाफोरा दरजाखौ बोखांनानै सिङाव हाबनानै आंनि बिसिखौ फाखु फोननाय जादों फाखु फोनबाय आंनि बिसिखौ जबरदस्ति दरजाखौ बोखांनानै न' सिङाव हाबना फाखुखौ फोननाय जायो बेयाव मा जाखो गिबाबो खाथिला बेयाव फोनजाबाय फोननांबाय फाखु मा जानायखाय लोगोफोर बे फाखु फोनबानो सोरबा गियो नामा गिनो नाङा नोंथांमोना बे भिडिअखौ माबायदि मोनखो कमेन्टआव खोन्थाहरदो आरो नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानबा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो जाहाथे आरोबाव गोदान भिडिअ लानानै फैनो हायो एसेनोसै लोगोफोर